अयो अयो हर माबा वाइन शप मा जाखो बे उल्था गोबोरखि ओमफ्राय मिन्थिबाय लामाया गोबोरखि गुन्द्रा जोबा आयो आथिङा मा जानांगौ बिदिजों बा गोलैबायलै सोरगो फ्रि एकदम सोरगो फ्रि बादिखा आयो मासि पिसफुल जायगालै एसे मबाइलजों बारासिन ने मेगना साबसिन ना नुवाखै दैया आरे नायलाय पुष्पा ini beda isi bisa pun ada loh. Benar berarti. Arunachal. फैनो लुगैखादोंमोन आरोना मिन्थिनानै ओमफ्राय फैनो मोनबाय बिराद गोजान मोनबाय बिसोरखौ आंसो लेंबोथारदों गारिया लाब्रबबोदों दसेनो जायगायाव हावा एकदम पिस हाजो होनबाथाय बिराद मोजां मोनखायो आङो बिराद गोजोननाय मोनबाय बिराद मोजां समायनाखा एकदमबारे बेफोरबायदि जायगा बबावनो बेफोरखौ जाहैबाय इन्डियायावल' मोनो इन्डिया दंथारो सान्दुंआ बिराद बुरजा दं जोंजों मानसिफ्रा गासै 13 जन ना 15 जन मोनलाय जिखुनु बैनिफ्राय लाबोफालाबायजोबदों बिसोरखौ थांफानो होननायखाय ओरै दैया बरिया बेयाव सायख्लुमखाय मोजां नुलाय माथो खानाया वाव मोदानो ओरैजाय मोदाननायखायनो बांद्रायबो रायज्लायनो रोङा ब्लगा रावबो गैखायसो माबा दं बेलाय मोसौदांलै गिनो ओंखारलाङो हाग्राना रावबो गैया नै सोर फैगासिनो नै फैगौ फंबायमोना गाइसआनो नै आंना स्टरेजआनो फुल जालायसिगोन खेबैनो बोरै नोंजों माबायदि नुयो माबायदि नायनायनि वाव अन्थायाव जिरायदों नै पिस होनानै फंबायमोना फट'ल' लायो गोजोननाय मोन्दों पुरा गोजोननाय मिथिया अबाव थांखो बेबा जोंना फट' लाग्राफ्रा नायदों एसे मम' जायो होननाया जायोला बबेहाय मोनजायोथाय मम' हाग्रा मम' जानो थांगौ मम' पुरा बेस्ट बिदियावसो ब्लग बानायनो मोजां मोनो आं मानसि बुरजायाव लाजियोलै बिदिबाथाय रावबो गैलाना रायज्लायनो हायो गोसोनि मा रायज्लायनो मा माने मेगना ओरैबा ओरै नायफ्लाङोना ओइ नोंथाङा माबायदि मोन्दों फैनानै गोजोननाय मोन्दों नेट नाङाबा आं बिराद सान्थि बे जायगायाव फैनानै नेटखौलाय मानो नांबाय थागौ ना औ मानो नांबाय थागौ रिल्स नायनानैलाय बेसेबां मा मोननोब्रा वाव मोजां मोननायखौनो बावफैलायबावदों फैनानै माबाबो लिरबो नाङा फनबो एसएमएसबो थाङा अफलाइन एसएमएसबो थाङा कलबो जागोन हावा होननायसो जानोसै गोर मानसि फैलै नै खना बाइक दंलाजोबो एन्जार बै खाथियाव थांद्रानो मोननांगौमोन ना बबेयाव फानोथाय बोरै बारलांबायना बिसोरो मम'खौ बारलांखोना माखो देलाय थाबायनायखौ मोनसे खालामलाय आंनि देन्जारसो बारनांगौआ जुथा खुवा गोलैबायलै आयौ नै होलांजोब्बाय बोरै होलांखो र' मबाइल दोननो खारनायखौ भिडिअ बानायबोलाय बरिया अरुणाचल सिगां अरुणाचल नै बेखौ बारबानो मोनबाय बारबाय बिदिखौ आयौ जारिमोनला नै जुथायानो मायावबासो दङ जुथाया गारहरजोबदो जुथाया गाहर
गारहर आयौ देन्जार खस्थ'लै बारनानै गोजोननाय मोनबाय सान्थिनो आहा थांसै एबार मम' जानो अरुणाचल सफैबाय जोङो अरुणाचलनि हाखौ आथिं गोजा गाबायनो बोरै नुदों नुवाखै आथिंलाया नुबाय आथिं गोजा दिंग्रि गोबासो दं नामाब्रा थांसै मम' जायसै फैद' बाबथिना होबाय आं जुथाखौ गाबोन माखौ गानबावनांगौ नै गाइस जुथाखौनो सिना लाबाय खुनो थिनखाबाय आङो खोथाखौ मानिया बिदाफोरनि खोथाखौ मानिनांगौ नै बिदाफोरा जों डाइरेक्ट जुथा खुखादों बारनानै गासिबो जुथाया आखायाव लाजोबबाय जूता चाहिए मोमो हम लोगों को मोमो चाहिए ना इधर हाँ मोमो खाने आया है ना वाइन शॉप से दंलै मोमो खाने आया है यहाँ पे चलो हाग्रा बंग्रा फैखाबाय ट्रेकिं हाइकिं गोबोरखि ओमफ्राय मिन्थिबाय लामाया गोबोरखि गुन्द्रा जोबायो आथिङा मा जानांगौ बिदिजों नोंसोर जुथा खुवाखैना गासिबो आखायाव जोबसै जुथाया गोबोरखि आथिङा मा जानांगौ दे मेमोले ओइ फिसा अरुणाचल पहुंच गया गाइसमोन अरुणाचलाव सफैबाय जों गावनि जुथाखौनो देखायलागासिनो फुमानो गोबोरखि अय हर माबानो वाइन शॉप मा जाखो बे उल्टासो नुबाय आंना केमेराजों अरे हम लोग यहाँ पे मोमो खाने आया है कहाँ मिलेगा गोबोरखिजोबखा आयौ मोमो मा होनलाजोबबाय नै आदै आथिङा आदै साजोब्बाय हाग्राथिं थाबायसो ओरै आदै अन्थाइ फिसा फिसाया लामाया नुवाखै अरुणाचल AR नायनोबा एसे अरुणाचलनिखौ ओरै माबा जा गेलेयो माबा काट गेलेयो काट टास काट दै बारनानै अरुणाचल थाबायलागासिनो जोङो फंबाय मथुजों आंजों सानैबो मुथुखा नालाय जना फैनो मोनासै आयो आयौ बैहाय मा जाखो वाव एन्जार गानदो नोंसोरबो गानदो बरिया होद मा होदोब्रा गाबोन जुथा गानलांखानांगौ बेसेबांबो गोलाव गाबोनलाय खुनानैबो थांनो हायोना पिस बहायथो मम' मोनोब्रा ओरैनो मम' होननाया माबा दं न' दखान टाउनाव थांबासोमोन बेखा ग्राफाराबो नै सासे जुथा सिजानानै टेनसन बोरो फट'आ माबायदि नुदों नै मबाइलानो देन्जारखौ नुवाखै बेसोर आय' गुरिया बेसेबां दामनि होनदों दाम खमनिसोलै गुरिया मेन हाइवेआ ओरै थांनांलालै एखेसोखा ओरैबो फिसासो लामायानो थांफिनसै गथ'ल'लाय मालायनि पस्टखौ कपि खालामजोब्बाय गथ'फ्रा सासे मेथाइ जानानै जाबाय थानो लुबैनाया जालानो खुगाजों नांदावनानै बरिया जायगा गारि लाबोजायो बैयाव मालाय गारि लाबोदों सानानो आंना केमेरानो माबानो हाया नुयोथ' एसे नुदों थांफिनसै एबार मम' दंलायनो हजों मोनजोबो होनबाय गैबावा मम'आनो 1% गैया जुथा गिसि जानानै सेस आं होनखाबाय बिदाफोरनि खोथाखौ मानिया गथ'फ्रा बे मानियावनो सेस ओंखायनो खुनांगौ जों बिदाफ्रानो खुदों नै खुनानै दा जों गाननो हाबायना आय' देरा स्टिल थादों मारैबा थायो बिदिनो थायो नर्मेल दे आय' देरा स्टिल थादों मारैबा थायो बिदिनो थायो नर्मेल
दे Bijin galang biwari gilang. Sudah bujai. Boleh. Bijin sudah belum sudah anu, sudah kan sini sudah. Sudah kan sini sini aja. Firoz माबायदि मोनदों Mojong mojong. Permai cuma ya. फोरमायसबाय ना ओरैबायदि गोजोननाय मोनदों फैनानै एसे मालायनि जायगाथ' बोरमाया बबाव थांग्रो गैया मम' जानो होननानै मम' मोनजाया मम'आनो गैया ओरैनो थगायना लाबोदों जोंखौ नै बेखौ लालाबाय एकदम माबा माबि जालाबाय आमुल कुल माबा माबि जुथायानो गिसि जालायबाय मम' मोनजायैनि दुखुआवनो सासेना आंथ' सियाखै ओमफ्राय मम' जानो लुबैथारदोंमोन आरो माबानि अरुणाचल नालाय हो बबेजोंबा बारो खोमा बै खनाफोरजों थांफिनसै मोनाहांबाय ओइ बै बुस्थुखौ मोजांसिन नुदों हनै थांफिनसै जोङो एबार हले थांबाय बाय बाय टाटा सोरगोफुरि अरुणाचल बिना जुथा सिबाय साथिनाव बाखि गैला आं मिथिला आंना सियाखै मानोना आं खुनानैसो बारो खुनानैसो बारो बाय बाय सोरगोफुरि बाय बाय